हेलौ लोगोफोर फिन खेबसे बरायलायबाय आंनि मिनि ब्लग फेसबुक पेजाव नोंथांमोननि खबरा मोजांबा कमेन्ट बक्सआव खेबसे फोरमायबानो जाबाय लोगोफोरा जों दिनै थांगासिनो Welcome to HOWLY rash. हावलिनि राश नायनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मा दिन्थिनाय लोगोफोर आरो लोगोफोर भिडिअखौ नायदोंबा फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामना थांबानो जाबाय इउटुबाव नायदोंबा इउटुबखौ सार्च खालामना थांबानो जाबाय लोगोफोर हले बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय दा जों दानिया गारिखौ पार्किं खालामना फैखांबाय लोगोफोर जों दानिया थाबायना थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दिनै लटारिनि खेलाबो होगोन होनना खोनादों लोगोफोर दिनै 19 तारिख ना दिनै लास्ट फुजाया बेखौनो नायनो फैदों लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय जों दानिया गेट मोनबाय लोगोफोर मेन गेट नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर जों दानिया लोगोफोर मुक्ति नायनोसै नोंथांमोनाथ' आंजों नायलांबाय थाबानो जाबाय आरो जाय नायनो फैदों बिथ' नुखांदानो लोगोफोर मुक्ति आरो नैबे बिफांखौ बरिया साजायदों लोगोफोर थ' बिदिबा लोगोफोर दसे मिउजिक खोनासंनोसै आरो नै बेयावनो जुबिन दानि सावगारि आखिना दोननो फट'जों लोगोसे गिटार आरो नै बे जुबिन दानि गस्ला लंपेन्ट आगोल गानोमोन सागे बेनि थाखायनो बिदि खालामना दोनदो आरो नैखिजा गस्ला आनथें आरो आखाइ बानायना दोनदो लोगोफोर आरो नै बेयाव जुबिन दानि सावगारि बानायना दोनदो हाजों बानायना दोनदो लोगोफोर नोंथांमोना नुदोंना बिखिजा लोगोफोर बरिया मोनसे आखायना दोनदों लोगोफोर पाहार बायदि नोंथांमोना हावलिनि राश नायफेरबायना नायफेराखै जाय नायफेरबाय बेयाव कमेन्ट खालामबानो जाबाय जाय नायाखै आंनि गोदोनि ब्लगाव नायना थांबानो जाबाय लोगोफोर माबायदि लोगोफोर नैबे साइडखैथ' बिराद भिर मानसि लोगोफोर नलबारिगाबो हाया बिखौ बिदि भिर जादों लोगोफोर नोंथांमोना नायदोंना लोगोफोर माबायदि भिर जादों आरो सोर हावलिनिफ्राय नायबाय दं बेयाव कमेन्ट खालामना थांबानो जाबाय लोगोफोर आरो नैबे साइडखैथ' मानसिफोरा एसे दावना नायाखै एखिनालाय जाबाय थायो लोगोफोर आरो दिनै लास्टबो ना बिनि थाखायनो मानसिफोरा बिराद अफार जादों लोगोफोर जों दानिया मिना बाजाराव थांगासिनो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय मिना बाजारा मा फैदों लोगोफोर बेखौनो दिन्थिगोन आं सोंनो दिनै मिना बाजाराव थांनाय लामायाबो बिराद भिर लोगोफोर नोंथांमोना नुदोंना लोगोफोर माबायदि मानसि जादों दिनै लास्ट ना लोगोफोर बिनि थाखायनो बिराद मानसि जादों आरो लोगोफोर नै बेयाव सोर गाखोखो लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थारनाय बेयावथ' आंथ' गाखोखानाया लोगोफोर नुदोंना मा स्पिड थांदों लोगोफोर नोंथांमोना सोर गाखोफोरखौ कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आरो जाय गाखोआखै कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नै मोनसे इनिसाय बेलेगसिन लोगोफोर सोर गाखोखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोर नै मोनसे बिराद गोदोरसिनायाव सोर गाखोफोरखौ बेयाव आं गाखोफेरना मोनाखै दे खेबसेबो लोगोफोर आरो नै बेयाव सार्केस खोथैगासिनो बाइकनि लोगोफोर बेखौ नायाखै दे जोङो लोगोफोर आरो नै मोनसेयाथ' बिराद इउनिकसिन लोगोफोर फेलथायना होयो लोगोफोर बेखौनो आङो नायनो होनना फैदोंमोन लोगोफोर नै आंनि थपाराखौबो नायना थांबानो जाबाय बिदिबा लोगोफोर आंबो बेगसां जोमबाय दसे भिडिअ खालामबाय लोगोफोर आरो लोगोफोर बेयाव सोर गाखोफोरखौ कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर दानिया जोङो माबा मोनसे जानानै न'आव थांनोसै लोगोफोर बारा गोबाव थाला आरो लोगोफोर ओंखारनायावथ' लोगोफोर बिराद मानसि भिर इखि जाबोन आरो ओंखारनो नाया लोगोफोर दानिया जों माबा मोनसे जानोसै बिनिफ्राय थांनोसै अर्डार खालामगासिनो लोगोफोर दे बिदिबा मिनि ब्लगखौ बे सेसनाव फोजोबनाय जाबाय फिन खेबसे मिनि ब्लग बाय लोगोफोर